गिबियावनो जोङो बिटिसिनि तरफनिफ्राय बिटिसिनि मानगोनां गासिबो जाथि भाषा धर्मनि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम बिपिएफ दोलोखौ थांनाय दाख्लै इलेक्सनाव 28टा सिट देरहाहोनानै सरकार दानो खाबु होनायनि थाखाय बिपिएफ दोलोनि आरो बिटिसिनि जानानै आङो हाजार हाजार धन्यबाद बावहरदों। रायजो राजाफोरनि आशीर्बादाव जों देरहानानै जोंनि बिपिएफनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा 5 अक्ट'खालि नैबे अक्ट'बर दाननि 5 अक्ट'खालि रबिबार दिनखालि नैबे बिटिसिनि सेक्रेटारियेट फिल्डआवनो भट टेकिं समायखिरा लासिगोन। दा बे हाबाफारियाव गासिबो जोंनि बिटिसिनि मानगोनां रायजो राजाफोरखौ लोगोसे जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा कर्मिफोर रायजो राजाफोर बयखौबो फैनानै 5 तारिख अक्ट' रबिबारखालि नुजाफैनानै जोंनि समायखिरा लानाय भट टेकिं जिथु हाबाफारि बाव नुजाफैनो थाखाय आङो बिटिसिनि तरफनिफ्राय खावलायहरबाय। दा फुल सुइं जोंनि भट टेकिंनि जानो थाखाय जानाखि प्रिपारेसन बियो दाख्लैनिफ्रायनो सोलिगासिनो दङ आरो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिटिसिआव दा बयबो गाजा गोमजायै मोनसे मजबुत सरकार फैफिननायखौ बरायदों। खारन थांनाय 5 बोसोराव जि सरकार दंमोन बिसोरो जेबायदि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय आसा बेखौ सुफुंनो हायाखिसै आरो दा रायजो राजाफ्रा जोंनि बिपिएफ दोलोनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि सायाव फोथायनाय लाखिनानै फिन खेबसेबाव बिटिसिनि चिफ महरै इलेक्सनाव देरहाहोनानै बिथांमोना दा मोननो थांगासिनो आरो बे 5 तारिखआव जाफुंसिगोन। रायजो राजाफोरखौ जोङो जथेस्थ' धन्यबाद बावहरदों। बिथांमोना जे जोंनि सायाव एसेबां फोथायनानै एबसलुट मेजरिटि नांनाय 21टानिख्रुइ बारा 28टा नाम्बार सिट 40टानि गेजेराव 28टा देरहाहोनानै जे जोंखौ सरकार दानो खाबु होदों बेनि थाखाय जों जेब्लाबो रायजो राजाफोरनि खाथियाव धन्यबाद थागोन आरो बिथांमोननि जानाखि समस्या दं फैबाय थानाय समाव बिटिसि सरकारा मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव रायजो राजाफोरनि जानाखि समस्या दं बेफोरखौ सुफुंनो थाखाय खामानि मावगोन। जोंहा मोनबा गेरेन्टि होनाय दंखायो बेखौबो मावगोन। बेजों लोगोसे स्कुल कलेज दालां बा जिखिनि समस्या जेंनाफोर दं बेफोर समस्याखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे समाधान खालामनायनि दायित्वखौ हाग्रामा महिलारि सारनि दारै बिटिसिआव सरकार दानाय लोगो लोगो जों मावलांगोन। बे जोंनि एजेन्डा। दा बेनो जोङो प्रिपारेसनखौ दा सोलिगासिनो आरो बेनि थाखाय टीम गासिबो फ्राय रेडि जाजोब्बाय। आं फिन खेबसेबाव जोंनि बिटिसिनि मानगोनां रायजो राजाखौ खावलायहरदों 5 तारिखआव बयबो सोरबा इनभाइटेसन मोनहैयाखैबा जोङो राजनितिक अराजनितिक धर्मीय आफाद ससियेल अर्गेनाइजेशन पलिटिकल अर्गेनाइजेशन बयखौबो हांख्राय हरबाय। सोरबा जुदि अफिसियेलि लेटारखौ मोनहैयाखैबाबो बिथांमोना जिहेतु बन्द जाबाय दा दुर्गा फुजानि गोबां बन्द गेप थानायनि थाखाय इनभाइटेसना सहैस्लाबाखैबाबो बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै फैयो नुजाफैयो। जातीय आफादफोरनि दैदेनगिरि बा राजनितिक आफादनि दैदेनगिरि जों बयखौबो हांख्राय हरबाय। बिथांमोना सोरबा जुदि लेटार मोनहैयाखैबाबो इनभाइटेसन गावसोरनो जाहाथे गोसो जानानै नैबे हाबाफारियाव फैयो। ओरैनो जों बयखौबो लेंहरदों बयनिबो थाखाय जोङो इनभाइटेसनखौ खालामदों किन्तु नैबे दुर्गा फुजा बन्दनि थाखाय एसे उसुबिदा जादों। दा जोंनि तरफनिफ्राय बिटिसिनि तरफनिफ्राय गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय आफादफोरखौ खावलायहरबाय बिथांमोना जाहाथे फैनानै नैबे भट टेकिं हाबाफारियाव बाहागो लानानै मोजाङै जाफुंहैयो बेनि थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।